माबायदि एसटि अ बानायसलायदों अ माने आदार बिराद दुगा दुगा दाख्लै इंलिसनि होनलायथारबाय माबाया जोंना बिस्वजित दैमारिया बहानिफ्राय माने बाथ' थांबाथ' सोलोंनानै थांखो बियो इंराजिनि बुंनाय थिगासे दे गोरों मानसिया बे जेबोखौनो मिथिया बिला मा बुस्थुमोन मिथिबाय जिथिया बुंदों माने खुनु हेम्पार नहब लोगो लोगो दाखालि मा जाहैबाय 13 तारिखनि सिगां माबायाव मा होनो 29 जानुवारि जानांगौ मस्ट प्रबाबली एबसुनि प्रमद बर' आदित्य खाख्लारि लरेन्स इस्लारि गोबां दल संगठना थांनानै बे माबानि बिलनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों रायलायबाय मासि मोजां सोलोंदो बिसोर पलिटिक्सनि बाथ्राखौ रायलायो हेमन्त बिश्व शर्मा सालाया मोननै माबायदि सालाया নিউজ মিডিয়াनि रिपर्टारनि सिगाङाव बुंदों একোই মানে হেম্পার নহব আমি যি বিলটো দিবলৈ গৈ আছে ইয়াত কোনো বেলেগ মানে হেম্পার নহব এক্সিস্টিং স্টিক ঠিক আছে দানা জেলা প্রমোদ বড়মोन লরেন্স ইসলারি আদিত্য কাকলারিমান রাयलायनो थाङो गावनि চেম্বাराव কি কৰিব উপায় নাই যেনে তেনেকৈ হেম্পারটো হবই উপায় নাই नुबाय रावा उफाय गैया जेबो उफाय गैया बिला जुदि लाबोनाय लोगो लोगो हेम्पार जागोन मानोना साख्रि बाख्रि केरासिन पर्यन्त एफेक्टआ जागोन दाना मिडियानि सिगाङाव बुंबा जेबो एक हेम्पार নহব बे फाग्लाफोरनि रावाव देनायसाय दा बेखौ लानानै बिराद सिरियास आन्दोलनके आन्दोलन आन्दोलनके आन्दोलन आन्दोलनके आन्दोलन जिरायनाय गैयै आन्दोलन खालामखांनायनि उनावसो मा जाहैबाय नै दिनै बे बिला राज्य सभायाव इन्ट्रडिउस जादोंबाबो नाथाय बे बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनो हानाय जायाखै थारमाने एक्ट खालामनाय जायाखै आयेन जायाखै बियो खिन्थु आयेन जायाखैब्लाबो जोंनि बुजिना मानसिफ्रा बेखौ सिन्था खालामनानै थाखानाया मोजां बियो एक्ट जायाखै आयेन जायाखै नाथायबा दहाय जोंना सासे सोरबा होनलांदोंमोन राज्य सभायाव बे इन्ट्रडिउस जानाय लोगो लोगो फोसावनाय लोगो लोगो फाइल खिथाब जायो थारमाने फाइल खिथाब जायो आरो फाइल खिथाब जायोब्ला मा जानोसैलायनो नेक्स्ट जायखि सरकार फैया मानो बेखौ पार्लामेन्टआव उत्थापन खालामो उमुक दिनखालि उमुक तारिखखालि उमुक समायाव रोखोम बिला उत्थापन जादोंमोन बे बिला दिनै पेन्डिं जानानै दं गथिखे बे बिलखौ इमिडियेट एक्ट खालामनांगौ आयेन खालामनांगौ बिनि थाखाय गभर्नमेन्टआ राहा लानांगौ उत्थापन खालामसै दाना मा जानांगौ आरो दिनै हाग्रामा महिलाया होनगासिनो दं जेने तेनेকৈ हिन्दु अर्डिनेन्स জারি কৰিবলৈ আমি চেষ্টা কৰিম माने जागोन हाग्रामा महिलाया ओरैबायदि सोलोंनानै लालाबाय हिमन्त बिश्व शर्मानि बायदि सालाया बेनाबो मोननै दाखालि चिफखायाव थांबाय मिटिंआव मिथिबाय इन्टारेस्टिं खोथा एबसुनि फैयो ना रासोफ्रा सोंबाय थायो मिटिंआव हा एबसुनि फैनायखौ मा बिखा खालामखो बिहा मा बिखा खालामदों 그만큼 그냥 렉처라 아장가장 더보이 마바 마네 배 구분 자치 카스니 만치고 무슬림들 비셰스 무슬림아 방신한테 비데네 친소는 제자들 사이소든지 뭐지 마이 비데기 폴리스 폰차선 제보로 프로비딩 타만 아 비상 원 타와이나라 이게 직하요 그 직하이니 비나 비상 와 마바 이번에 마라 야 소소와 소인가 비상 지금은 자이고 ट्राइबेल सुबुंनि आफादगिरिया दाना मा जाहैबाय एबसुनि फैदों नामा सोंबाय फारसे थामालाय गसंबायनानै बेजों रायजाबाय रावबो सिमान जायाखै थिगसे रायबाय ओमफ्राय नोंसोरजों जानाय नङालाय ना हारसा थोनसै आरो आलेक्सारखौलाय जाहैदों हारसानि होनना बर'नि बिदिनो जाबाय बियो बर' होनबाय बिराद मोजां माने बड'लेण्डखौ नांगौब्रा फाग्लाथा माथो बड'लेण्ड नङाबा जायो नामा बड'लेण्डखौ आंबो आन्दलन खालामबोदोंना बड'लेण्ड नङाबा जागोन जायो हाबानि हारसाफोर गोनांलायनो होनखानांगोन ओरै जायो सिरि सिरि मबाइलाव ओमफ्राय दाना ओरैनोसैलाय 6 जन गोष्ठीखौ आंसो होबथाहैदों बे प्रमद बर'आ मा मिथिगौ जाम्बा थाम्बाथा जेबो मिथिया बे आंसो होबथाहैदोंब्रा ओरै होबथाहैदोंखौबो दाना हारसा मानसिफ्राबो सोरबा बर' गोरों दंसैलायना बर' गोरों दंबा दाना बुजिजानो गिलायबाय बियो बोरैबा बे बुजिना बोरैबा मिथियोबा ओरै सानाखिलायबाय दाना असमियानि होनसैलाय আপোনালোকে একো চিন্তা কৰিব নালাগে
আমি দিম হে আপোনালোকক এসটিটো নিশ্চয় দিবই সেইটো কাৰণে আমি চেষ্টা কৰিম গভৰ্ণমেণ্ট লগত আলোচনা কৰিম গতিকে আপোনালোকে এসটিটো পামে দাদা বড়ো आं जोबथायदों होनलायगोन एखे मन्च एखे जायगा एखे टाइमाव जुदि मोननै लेक्सार होनांगौबा बे लिडारा मा जानांगौ फाग्ला मानसि नङा अद्भुत धरननि लेक्सार बिना बर'आव आलदा हारसायाव आलदा इसिबां जाम्बा दंना हारसाफ्रा इसिबां दं दाना अखानायै गसाइगावआव मानसियानो जाला खोनाबायना फाग्लासोलै लेक्सारानो मोननैनो बर'फ्रा रागा जोंबाय बिसिडिसिनि चेयारमेनानो जोंना गंसे गावना होनबाय माबा लेक्सारानो फाग्लासो नोङो बुजिफानानै थाबाबो रायजो राजाफोरखौ बोरै बुजायफ्रा आं लासिं सिं लेंलाङालै होननानै बेसारा लेंलाङासै गसाइगावआव जोंनि न' खाथिनि बिसिडिसिनि चेयारमेनानो दाना बिदि जाबाय दा लेक्सारा मोननैबा बोरै जानांगौ लेक्सारा मोननैबाथ' जायाना दाना गसाइगाव होनबाय मानसिफ्राथ' बिराद आग्रह जाबाय रागा जोंजानो गिनानै खुनुरुखुम बारा रायाखिसै गसाइगावआव दाना मानसि मोनाखिसै दाना क'क्राझाराव दाख्लै जाफैलायबाय क'क्राझारावबो बारा बिदि बर' मानसि मोनाखिसै दाना नै दाख्लै ओजों चिराङाव बिजनियाव मोनसे ओमफ्राय माबा मोनसे जादों सान्तिपुराव हाबा माखौ होनगोन माखौ होना दाना रागाया बे दैयाव बबेबा खोस्लिफानाखौ हाब्रा मोना हमथाफ्लांलायलायनाया सल'आव दंना बिदि जाबाय बेस्रा मा होनबाय नांला बुंसा माबा बुंनांगौ माबा बे प्रमद बर'आ इन्दिबिनि फैसा खांग्रासोमोन जायदों रावा मा होननांगौ मा बुंनो नागिरखो दाना बिदिसो होनलाबायबाय बेखौ गोदो गावथारखाबा सांगौ मोनलां ओरै आरोखि रावा बे जाम्बाफोरनि खियाव थांफैबाय होननाय बायदि जाबाय मा नांजाबायखो बेखौ होनदों आं दा जों ओंखायनो होनदों थारमाने हाग्रामाखौ रायबाय थानाय जायनाय खोथा बिदि बुंनाय नङा थारमाने बेखौ रायनानैबो जों मिटिं खालामा बियो बुंबाय थादोंमोन जों इन्टेलेक्सुयेल मिट खालामनायखौ माने एबसु जिखिनि इन्टेलेक्सुयेल मिटिं হ'বলৈ গৈ আছে বা হৈ আছে সেইটো 100% माने पलिटिक्स ঠিক আছে जों पलिटिक्सखौनो लाबाय नोंनालाय बे सय जन'गोष्ठीखौ एसटि होनाया पलिटिक्स नङा नंगौना नङा नंगौना नङा बेबायदि थारमाने रावा दा ओंखायनो आगमा जाफाननाङा होनना जों मिनियोसो थारमाने बिदि बुंनायखौ आरो हाग्रामानि कुइसन खालामनायाव सर्बदाय नों एन्सार होबाय थानांगौ न' बे जावलिया कुइसन खालामबानो जों एन्सार होनांगौ नामा इन्दिबिनि फैसा खांग्रा माबा खांग्रा हिरि खांग्राखौनो मानो बुंलाबायदो आरो नों बुंनायखौनो जों एन्सार होनांगौ नामा हाग्रामायाव जों मोननै कुइसन खालामगोन दा मिथिबाय बे एन्सारखौ होथों बियो दंब्ला मोननैल' बारा बुरजा नङा माबि मोनसेया जाहैबाय नों जुदि बड'लेण्डखौ जाखाया होननानै बिएलटिखौ गठन खालामनानै नों मानो बड'लेण्डखौ खालामालै होननाय देनायसाय एन्सार होलाय बड'लेण्डखौ जाखाया होनाखै होनबा बियो बड'लेण्डबो मोनखाया जाखाया माबा आइएस अफिसार गैया आइपिएस माबा गैयानो ओंखायनो जाखाया बड'लेण्डखौ खालामनाङा थिग আছে दे जाया खिन्थु नों जे बिएलटि दानानै बड'लेण्ड आन्दलन खालामाखै होनबा गुलि अरलायनानै स' वाट नों माबे ग्राउन्डआव आन्दलन खालामामोन बेखौ बर' रायजो राजानो खिथाथों बियो मिटिङाव आरो बे जुदि भुलबा भुल होन राइटबा राइट होन दिनै जुदि एबसुनि बड'लेण्ड आन्दलना नंखायब्ला होमबालाय नोंनाबोथ' बिएलटिनि आन्दलना नंखायसो नङा आरो बे एन्सारखौ बे हाग्रामायाव होथों स्पष्ट आरो मोनसे लास्ट मोनसेया माबि नों जुदि नंखाय होनखाथारनानै आन्दलन खालामफानानै दिनै जुदि हाजार बर' मानसिखौ रुंसारि खालामनाया नंखाय थारमाने नंगौ नङा आरो नंखायब्ला दिनै नोंनि आन्दलन खालामनायाव रुंसारि जानाय बैबादि मार्टियार्सनि खाथियाव नों थांनानै गुग्रुब खुलुमगोन आरो आंनि आन्दलना नंखायसोमोन होननानै नों सिमान जायो नङा मानो बुथारलाबायखो नङा फाङा आन्दलन खालामनानै नोङो माने हाजार मानसिखौ बुथारगोन नोंलाय देलायसै हाग्रामाया एन्सार दं नामा बिदि होनो बे जाम्बा थां सिगां थां जानला मोनला बुंबाय थाबा जों एन्सार होआ जोंनि कुइसनखौ हो नोङो मिथिबाय स्पष्ट दा बे रायजोखौ दिनै बिथाङा बुंबाय थादों मा जेबो माने